बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आङो थांगासिनो दङ खैला मैला vcdc अफिसाव, ओमफ्राय फिसा खामानि दङ। दा बेनि थाखायनो आङो खैला मैला vcdc अफिसाव थांगासिनो आरो। ओमफ्राय बेजों लोगोसे खैला मैला vcdc नि मानगोनां चेयारमेन सारनिफ्राय आङो एसे मिथिना लागोन, जिथुनाखि दानि प्रमद बर' सार दैदेननाय बिटिआर सरखारनि दारै बे खैला मैला ओनसोलाव खैला मैला vcdc हिसाबैहाय ओरैनो मा जौगानायनि खामानिफोरखौहाय मावखांखो, बेफोरखौ आङो एसे सिगांनि मावखांनायफोरखौहाय आं मिथिनानै लानि। बयबोथ' मिथिनो लुबैयो नङा होमबा लोगोफोर? दा बेनिखायनो बबे जायगाफ्राव मा मावजानाय जाखो आं बेखौहाय एसे सोंनानै लानोसै, नोंथांमोनाबो खोनासंफालांनो हागोन। जिथुनाखि दानि बिटिआर सरखारनि दारैहाय आरोखि ना। दा आं एसे सोंनानै लानि, नोंथांमोना नायलांनो हागोन आरोखि। ओमफ्राय दासिमबो गोबाङानो आन्दायफैयो आरोना खैला मैला vcdc अफिसा अबाव होननानैहाय। ओमफ्राय नै बैयो खैला मैला बाजार जाहैबाय, ओमफ्राय नैबे नुनाया खैला मैलानि प्राइमारि अफिस जाहैबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे ओरै दावखोबोनानै नै बैनो आरोना vcdc अफिसा। ओमफ्राय ओरैनो थांनांगौ आरोना, नै बियो कमिउनिटि हल न' जाहैबाय। ओमफ्राय दा बेजोंनो दावखोबोनांगौ आरो। ओमफ्राय आङो देखायनि vcdc अफिसखौबो आरोना। दासिमबो गोबाङानो सोरबा नुसनफैयो आरोना, आन्दायफैयो। दा बेनिखायनो आंनि चेनेलनि दारैहाय खैला मैला vcdc अफिसखौबो नुगोन आरोखि। दा फाइनालि खैला मैला vcdc अफिसाव मोनफैबाय आङो नै। ओमफ्राय नैबे फुरानामोन आरो सिगां बेयावनो थायोमोन vcdc अफिसा, बे सिगांनि फुरानामोन आरोना। ओमफ्राय क्लियारै आं मिथिना लागोन। ओमफ्राय नैबे गोदान जाहैबाय आरो। ओमफ्राय नैबेहाय लेट्रिन बानायबाय। ओमफ्राय नैबे गोदान आरो। ओमफ्राय गोदानखौबो आं दिनैसो हाबना नायनोसै आरोना, माबायदि फार्स्ट टाइम आं हाबफेराखै, दिनैहाय हाबनायसै आङो ना। मोनसे फिसा vcdc सार्टिफिकेट लांनो फैदों। ओमफ्राय एसे हाबलांनानै नायनोसै आरो। नै बेबायदि बानायबाय आरोना। एसे सोंलांनायसै आं, बेयाव मा आसा ओमफ्राय महाय मा दं खामानि मावग्रा इयो? एसे खिथादोरा, एसे महाय मा बेलाय मानि? बियो जिआरएस थाग्रा। जिआरएस दं बियो। थारमाने इयाव जिआरएस थायो आरो ने? ओमफ्राय बेखौथ' खोन्थाखाबाय, जिआरएस सार गैया ने? आसा नैबे जिआरएस। ओमफ्राय मोनबेसे रुम मा दं? रुमा मोनबा दं ने? ओमफ्राय नैबेयावहाय ओरैबायदि मोजां मोनसे बेबायदि बानायदों आरोना। नै जिथुनाखि मिटिंफोर माबाफोर जायो नामाथाय, नै बिराद मोजां आरोना। ओमफ्राय आदा इयो मिटिंफोर जायो नामा जेनेबा माथो इलाय? बेयो मोनसे कनफारेन्स हल। स्टाफनि माबा माबि सावरायनांगौ गोनां जायोब्ला जों माखासे जिनिसफोरखौ पाब्लिकनो रानना होनांगौब्ला जों बेवहाय टप जायो स्टाफ हिसाबै। माखासे पाब्लिकफोरखौबो लेंहरनांगौ जाना फैयो मालाबा पाब्लिकफोरनो मिथिहोनांगौनि थाखायहाय बे हलावनो जों जिरायनानै सावरायलायो आरो। गोजोननाय थाबाय बेखौ मिथिहोनो थाखाय। सियारफ्राबो नै रेडि जाजोब्बाय ने? ओमफ्राय दायो आङो जिथुनाखि चेयारमेन जिरायग्रा खथा, आं बेयाव फैबाय। नै मानसिफोर दंफैयो नै। मा लांफैदों आब'? मा लांफैदों? vcdc सार्टिफिकेट ने? मा? ओमफ्राय दायो आङो बे खैला मैला vcdc नि मानगोनां चेयारमेन सारनिफ्राय बेखौनो मिथिनानै लागोन। दानि प्रमद बर' सार दैदेननाय बिटिआर सरखारनि दारै बे निसिमानि आन्दाराव खैला मैला vcdc नि सिङाव बबे जायगाफ्राव माबायदि जौगानायनि खामानिफोरखौ मावखांजानाय जाखो, बेखौहाय एसे एनै खोन्थाहरनो हागोन नामा जेनेबा? गिबियाव नोंथांनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय। नोंथाङा जोंनि vcdc अफिसाव फैनानै हरखाबै सोंफैनायनि थाखाय आङो नोंथांनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय। दायो जोंनि बिटिआरनि मानाव गेदेर सार प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि गेजेरजों जोङो मा मोननो हादों नोंथाङा सोंनाय लेखा आङो जेनिखि गोसोआव थानायफोर बेखौ आं नोंथांनो फोरमायनो आखायाव लाबाय। दायो माखासे थालांनो हागौ, बेखौबो उननि समफ्राव गोनांथि जायोबा नोंथांनो बेखौ फोरमायनाय जागोन। दायो एक नाम्बाराव vcdc अफिस बिल्डिंआ बियो साक्सेस जाबाय। जोंबो बहायनो रायजो राजानि थाखाय खामानि मावनो मोननायनि अबस्थाखौ जों मोनबाय। दायो बेजों लोगोसे
जोङो बाखनायनांगोन 2 नाम्बाराव ओरै मडेल कलेज थाबाय जोंहा लन्थिबारियाव मोनसे बेयाव अलरेडि मावफुंजाबाय अपेनिंल' खालामनो बाखिसै आरो बेजों लोगोसे जोंनि खैलामैला बाजारनि एसे खोला थानाय हस्पिटालनि ओरै सोनाब फारसेजों मोनसे कारेन्ट पावार साबस्टेशन बेबो अलरेडि मावफुंजाबाय जोंनिया दं जाहैबाय नैबे खैलामैला बाजारनिफ्राय ओरै बै लावख्रिगुरि एसएसबि केम्पसिम बेयो बे लामाया अलरेडि मावफुंजाबाय आरो बे ब्लेक टकिं रड आरो सिसि ब्लक हिसाबै जोंनियाव मोननै मावफुंजानानै दङ जोंनि खैलामैला बिसटिसिनि आन्दाराव ओरै लन्थिबारि 1 नं लन्थिबारि आरो 2 नं लन्थिबारि बेबो अलरेडि कमप्लिट जाबाय आरो बेजों लोगोसे सिसि ब्लक हिसाबै ओरै खावथं एबा गेवलां बाजार बेनिफ्राय ओरै नरबिदांनि बेजों मोनसे बे सिसि ब्लकआबो अलरेडि मावफुंजाबाय दा बे लामाया 2-3 किल'मिटारनि लामा बे अलरेडि मावफुंजानाय जाबाय आरो दायो आरो जोंनि गेजेराव जोंनि निसिमा हालामाव माने दैनि थाखाय बिराद हाहाकार जायो ओरै दंखलफ्रा नैबे दानि समाव रानो दा बे समाव माने बे सरकारनिफ्राय जोंनि खैलामैला बिसटिसिनि सिङाव 8था JJM बेयो अलरेडि मावफुंजाबाय आरो दा बेखिनिखौ नोंथांनो फोरमायबाय वाटार साप्लाइ दे वाटार साप्लाइयाव JJM जल जीवन मिशन माने खायफाया बुजिया नालाय JJM माने जल जीवन मिशन बेबायदि आरो बेयो मोनसे आसरिनि गेजेरजों बेयो मावफुंजाबाय आरो दा बेजों लोगोसे जोंनियाव मोनबा बे बोसोरथामनि गेजेराव UPPL गभर्नमेन्टनि समाव मोनबा अंगनबादि सेन्टारा दा मावफुंजानानै दङ दा बेनि गेजेराव गंसे मडेल अंगनबादि सेन्टार आरो सेन्ट ग्रेभेल हिसाबै गोबां गाज्रि लामाफोरा दायो सेन्ट ग्रेभेल हिसाबै माने मावफुंजानानै दं आरो सेन्ट ग्रेभेल होनाय जाबाय दा बेखिनिखौ मेनसन खालामबाबो ओरै सेरफांगुरि टु पुर्निमा बाजार टु लावख्रिगुरि बेजों एटाच आरो मोनसे जाहैबाय बेनिफ्रायनो नैबे थेफा बाजारनिफ्राय ओरै मेदिनीपुर थांनाय एकदमबारे भुटान बर्डार खाथिनि एसएसबि केम्पसिम बेयो जाहैबाय आरो बेयो खोजानाय जाबाय आरो दा बेखिनि बाथ्राखौ नोंथांनो मिथिहोबाय आरो जोंहा मोनसे बाख्नायथाव एबा बरायथाव बेयो मोनसे खामानि जोङो मोननो हादों निसिमायाव मानाव गेदेर MLA सार जयन्त बसुमतारी बिथांनि अननायाव जोङो मोननै ब्रिज ओरै बे बान्दुगुरि आरो बै सेरफांगुरि बेवहाय थाख्लायनि दै फैनाय दङ आरो लोगोसे बान्दुगुरि बे मोननै ब्रिजआ अलरेडि थांनाय 4 तारिख डिसेम्बराव बेयो अपेनिं खालामजाबाय आरो दा जेसेबां बेखौ मावनायनि लाहार फाहारा अलरेडि जागासिनो दङ आरो जोङो दायो नैबे जोंनि खैलामैला बिसटिसिनि लांगोनायावनो जोङो MGM रेगानि गेजेरजों सेन्ट ग्रेभेल जोङो होनो हाबाय मोननो हाबाय जोङो बेखौ आर्ट फिलिं जों बेखौ बानायना लानो हाबाय आरो पाब्लिकफोरनि थाखाय इनफरमेशन बर्ड बेयो अलरेडि मावफुंजाबाय आरो बाखि आङो बिसटिसि लेभेलनिफ्राय जे जोंनि बिसटिसि लेभेलाव सफैयो दा बैफोरखौ आं नोंथांनो मोननैसो गोसोआव थानायफोरखौ फोरमायनो सानदों बे जाबाय जोंनि MGM रेगा जाय MGM रेगानि गेजेरजों बे आसनिनि गेजेरजों सेन्ट ग्रेभेल मावनाय जायो अबा प्रटेक्शन मावनाय जायो अबा उल्था खुन्दा मावनाय जायो अबा खालबारफोर होनाय जायो बेफोरबायदि खामानिया अलरेडि मावफुंजाबाय गोबाङै मावफुंजाबाय बे बोसोरथामनि गेजेराव गासै 144टा MGM रेगानि थ्रुयै जोङो रायजो राजानि मोजांनि थाखाय बेखौ जों मावनो हादों रायजो राजायाबो खोब अनसायदों मोजां मोनदों बेखिनिखौ आं नोंथांनो फोरमायबाय आरो बेजों लोगोसे जोङो हाउसिं खातसा हाउसआव जोङो 239 जोङो बेखौ अलरेडि मावफुंनानै होनो हाबाय ओमफ्राय 509टा आवास प्लास न' बेनि गेजेराव जोङो अलरेडि 400नि बारा जोंखौ मावफुंनानै होनो हाबाय रायजो राजानो होमबा आवास प्लास आरो खातसा हाउस बेनि गेजेराव जोङो खमैबो 700टानि एसे गोजौआव जोङो
रायजो राजानि न'खौ सरकारनिफ्राय होनाय बे रायजो राजानि हाउसिं न'खौ जोङो मावफुंनानै होनाय जाबाय बेखिनिखौ आं नोंथांनो मिथिहोबाय आरो बेजों लोगोसे रेशन कार्ड जोङो गोबां रायजो राजानि जे गोदान न'खर संसार जानानै रेशन कार्ड गैजायै सुबुंफोरनो जे इउपिपिएल सरकारनि बिथांखि लानाय बायदियै जोङो बे समखौ मोननाय लेखा रायजो राजानि खामानिखौ जोङो बेखौ साक्सेसफुली जोङो मावना होनो हानाय जाबाय आरो दायो गोदान हिसाबै जोङो नैबे थांनाय मास मोनसेनि सिगां जोङो गोदान रेशन कार्डखौ 350 जन सुबुंफोरनो जोङो गोदान रेशन कार्ड होनो हानाय जाबाय आरो जायफ्रा थाखानाय रेशन कार्डआव बिमा बिफाजों माने रेशन कार्ड मोनजाफायामोन बिनिफ्राय जानगार थानांदोंमोन बिथांमोनखौबो बै थालांनायफोरखौ जोङो 200 जननि गोजौआव 200-300 जनसो जोङो माने एड खालायनानै होनो हानाय जाबाय आरो बेखिनि आरो लोगोसे आङो मोननैसो बाथ्राखौ नोंथांनो फोरमायबावनो नागिरदों अरुणोदय बिथांखिनि गेजेरजोंबो गोबां जोंनि बेनिफिसियारिफ्रा अरुणोदयखौ मोननो हाबाय थुलमुल 600निबो बारा अरुणोदय बेनिफिसियारिफ्रा जोंनि मावनायनि गेजेरजों मोननो हाबाय आरो दायो आङो लेट्रिनखौबो फोरमायनो सानदों नोंथाङा बे 3 बोसोरनि गेजेराव लेट्रिनखौबो 700नि बारा बेखौ मोनफुंनो हाबाय आरो 700निबो गोजौआव जोंनि बेनिफिसियारिफ्रा लेट्रिनखौ मोननो हादों आरो बाखि आङो बे मानव गेदेर जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय जे इउपिपिएल सरकार दा बिथांनि लानाय जे थांखिफोर जेरैहाय बे सुपार 50 मिशन बेनि गेजेरजों सुबुं सम्पद जे दिहुननाय डक्टर इन्जिनियार आईएएस आईपीएस एससीएस बेबायदि दिहुननाय बेखौबो जोंनि रायजो राजाफ्रा दिनैनि थासारियाव जोबोद बाख्नायदों जोंनि निसिमानिफ्रायबो जोंनि निसिमानि सिङाव थानाय जोंनि खैला मैला स्टेशननिफ्रायबो सानै खैला मैलानिफ्राय सासे बे सुपार 50आव दायो कर्स लाहैगासिनो दं बिथाङा टिउसनखौ लाहैगासिनो दं फ्रि अफ कर्स बेखौ लाहैगासिनो दं बिथाङा आरो मोनसे बेखौ बुङाबा जोङो थानो हानाय नङा थांनाय डिसेम्बरनि 4 तारिखआवनो जोंनि मानव गेदेर सार प्रमद बर' बिथाङा बै भुटान बर्डाराव जे मोनसे जोंनि रायजो राजाफ्रा 18-19तासो गामिफोरा बे दैखौ लाबोनानै आबाद मावनानै संसार जायो रायजो जायो दा बिथांमोननि थाखाय बेवहाय मोनसे 3 कौटिनिबो बारा स्लुइस गेट बेखौ बेखेवनानै थांबाय बिथाङा बेखौ बयबो जोंनि खैला मैला बा आमटेका हालामनि रायजो राजाफ्रा जोबोद बाख्नायदों बा बाख्नायनानै लाथाव होननानै आं सानो आरो मोनसे साइडजों जे स्टुडेन्टफोरनो 5,000 अनसुंथाइ होनाय गियानि सोरां बिथांखि बेनि गेजेरजों जोंनि निसिमायाव गोबां मोनबाय आरो सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोनाबो मोननो हाबाय आरो बे बेमारिफोरनि थाखाय फिसा बिजनेस खालामनानै जाग्राफोरनि थाखाय बे बिथांखिनि गेजेरजोंबो अनसाय बिथांखिनि गेजेरजोंबो गोबां रायजो राजाफ्रा बे खाबुखौ मोननो हाबाय आरो आं बुंनो थालांनाय गोबां बाथ्राफोर थालांनो हागौ आङो जायखि गोसोआव दं बेखिनिखौ नोंथांनो फोरमायहरनाय जाबाय आरो दायो जोबथारनायाव आङो खैला मैला बिस्टिसनि मासिगिरि जानानै माने इउपिपिएल सरकार लोगोसे मानव गेदेर प्रमद बर'निसिम रायजोनि जानानै आं रोजा साबायखर जासिहरनाय जाबाय गोजोननाय थाबाय जिथुनाखि बे खैला मैला बिसिडिसिनि मानगोनां चेयारमेना जि खैला मैला बिसिडिसिनि सिङाव मोनबैसे जायगाफोराव बेबायदिनो जौगानायनि खामानि मावखो बेखौहाय रायजो राजानिसिम गुवारै मिथिहरनायनि थाखाय स' थेंक इउ सार।